दा आं नै खेवगासिनो फ्लिपकार्टनिफ्राय सफैनाय प्रडाक्टखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय मा जिनिस। दा आं खेवगासिनो बेयो पेकेट जाहैबाय, मोजां पेकेटआबो। थार बेयो 10 फुटनि बारा गोलाव जागोन। लोगोफोर, आं दा स्टार्टिं इउटुबाव दासो मावनो नागिरदों, बेखायनो आं बारा दामनिखौ पारचेस खालामाखिसै। नायनायसै उनाव इउटुबा जुदि आंनि इउटुब चेनेला जुदि ग्र' जायोब्ला एसे दाम गोसानिखौ पारचेस बेनि बेसेना बारा नङा, मात्र 140आवनो मोननो हागोन फ्लिपकार्टनिफ्राय। बुंनो थाङोब्ला बेनो